गिबियावनो आं इसोरखौ हामबाय होनदों बिथाङा आंनो सहाय खालामबाय केम्पेइन खालामनायाव शक्ति होबाय गियान होबाय बेनि थाखाय आं इसोरखौ हामबाय होनदों नैथियाव आं हामबाय होनदों जोंनि दोलोनि गाहाय हाग्रामा महिलार सारखौ बिथांखौ खारन बिथाङा आंनो टिकेट होबाय आरो लोगोसे जिल्लानि दैदेनगिरिफोर BK प्रेसिडेन्ट रिहन सार आरो सरन बरु फ्रेस मोसाहारि बिथांमोनखौ आं धन्यबाद होदों बिथांमोना आंखौ गाइड होनानै दैदेनलांबाय आरो लोगोसे आं हामबाय होनबावदों जोंनि समस्तिनि जोंनि ब्लकनि जेसेबां मावथिफोर दङ बिथांमोना डेडिकेटेडलि खामानि मावबाय प्राइमारिफोरनि वर्कार्सफोरा डेडिकेटेडलि खामानि मावबाय बेखायनो आं बिथांमोनखौबो आं हामबाय होनदों खारन बिथांमोन गैयाब्ला आं दिनै देरहानाय नङामोन आरो रायजो राजाखौबो आं साबायखर बावदों मानोना रायजो राजाफोरा आंखौ अनसायबाय आरो आंखौ नाजावनानै लाबाय गोबारै आंनो भट होनानै आंखौ देरहासार खालामबाय बिनि थाखाय आं गथै जोंनि हरिसिंगा समस्तिनि रायजो राजाफोरखौ आं साबायखर बावदों बेसेबां भट मोननानै नोंथाङा देरहाखो आङो टटेल 26,000 मोनदों आरो UPPLआ 21,000 5,200 सामथिंआव आङो देरहासार जादों नोंथाङा एबार बे खेबसेयाव मोनगोन आंथ' मोननो लुबैदों खिन्थु हाइकमान्डआ मा बुङो बेखौबो खोनासंनांगोन नाजानायाथ' थागोन थेंक इउ